बिमा दै गिलासे लाबोलाय। र' लांगौ। बिफा दैया। बिमा सोमखोर फिसाखौ लेंहरलाय। लेंहरनि। सोमखोर फिसा ओरै फैनाय। र' आयै थांगौ। सोमखोर फिसा नों निजोराखौ बावनो हादों ना हायाखै? आफा आं निजोराखौ सोमखोर जुदि नों बे सिख्लाखौ गारनो हायाबा नोंहा बे न'आव जायगा गैया। हामबायसै बिफा। फिसा नों निजोराखौ बावगारदो। आरो आफा आंनि खुगायावनो फंसेल' होगोन निजोरा आरो आंनि मोजां मोननायखौ नोंसोर माला बोखानो हाया। सोमखोर खालि नोंनि खुगायाव फंसेल' रावना खालि निजोरा बे जानो गैयिनि फिसाजोखौ बावनो हाला नोङो। जाबायसै सानैबो सिरि थादो। बिमा सोमखोरा मोजां बुजायनोबा बुजाय। आयौ मा जाबावगोन बिसोरजों। सना जोंनि मोजां मोनलायनायखौ आफाया हेंथा होदों। अब्ला नों आंखौ गारगोन नामा? थेट जाम्बि एथ' गोबाव मोजां मोनलायनायखौ गार नामा? सना आं नोंखौ बे जोनोमाव मोनाबा थांना थानो हानाय नङा। आंबो नोंखौ बे जोनोमाव मोनाबा थांनानै थानो हानाय नङा सोमखोर। निजोरा आदा नों बेवहाय? गोख्रै न'आव थौ। रथ' गुमै खोनासं सोमखोर नोंनि बिमा बिफाया जेब्लासिम निजोराखौ बिहामजो गनाया अब्लासिम आं जेबो बुंनो हानाय नङा। निजोराखौ नांगौबा नोंनि बिमा बिफाखौ राजि जाहोग्रो। आदा आइया मा जाखो? आदा आइया मा जामारखो? फंबाय आरो बिनानाव आइया बे बुहुमाव गैला। मा आइया बे बुहुमाव गैला? आयै नोंजों गोमानो गारनानै थांखो आयै। हेलौ बिनानाव नों न'आव थाबैनो फैदो। मानो आदा मा जादों? बिनानाव आइया बे बुहुमाव गैला। नों मा होनखो आदा? दे आदा आं थांगासिनो। नै बिरखां ओरै फैनाय। मा जालायख'? आइया थैबायनो आदाया न'आव मामार लिंहरदों। थौ मामार थौ।
गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि जल्दि प्रडाक्शन चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना जोंनि मावरिया शर्ट भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालायना होबानो जाबाय। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामनांगोन। खुलुमबाय आरो मोजां मोनदोंबा बेल आइकनावबो